जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे दामाखा रिजाल्ट आपडेट BTC आव गासै मोन 15टा बिजाब दङ आरो बे बिजाबनि धामाका आं मोनसे नोंथांमोननि गेजेराव आपडेट होदों बेनि सिगां ससियेल मिडियायाव गोसारनाय मोनसे रिजाल्ट नोंथाङा नायग्रोबानो जाबाय एग्जिट पलखौ आं बे स्क्रिनाव होदों बे एग्जिट पलखौ नायदो बाहाय नोंथांमोना नुखाबाय सोरनो बेसेबां होदों होआखै दा बेनि गेजेराव आंनोबो माखासे रिजाल्ट हरलायबाय नै दा बे रिजाल्ट हरनायखौ लानानै आं फोसावनोसैलाय मिथिबाय खिन्थु बे रिजाल्टआ आंनि नङा मिथिबायना आं रिजाल्टखौ आं साननैसो उनाव होगोन खिन्थु नैबे रिजाल्टआ आंनि नङा मानसिफ्रा आंनो हरदों स' गतिके नोंथांमोना बे रिजाल्टआ जेनुइन जागोन ना जाया नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि उननि समाव रिजाल्टखौ 4 मे खालि खिन्थु बे रिजाल्टआव धामाका रिजाल्ट दं दै अनलि आं मोननैल' फोसावगोन UPPL Vs NDA खारन BPF दंखायो नालाय NDA UPPL Vs NDA रिजाल्ट BTC नि मोन 15टा बिजाबाव लेट्स गो नोंथांमोननो होब्ला खिथानोसै स' नोंथांमोना जुदि रिजाल्टखौ हरनो लुबैयोब्ला आंना फेसबुक पेजआव माने नाम्बार दंखायो मबाइल नाम्बार बाहाय नोंथांमोना वाट्सएपआव हरबानो जाबाय NDA जुदि रिजाल्टखौ हरोब्ला बेखौ आं फोसावगोन आरो स' फैदो आं बारा गोबाव खालामथारला एकदम नोंथांमोननि गेजेराव बुंनोसै आरो बे रिजाल्टखौ मानि थाखाय बिदि हरदों जोबनायाव आं दा बुंगोन जे मानि थाखाय बेबायदि रिजाल्ट हरखो गोमोगोन आरो मानसिफ्रा अके बाहाय नायदों फार्स्टआवनो जों नुदों गरेस्वर बियाबाव NDA निफ्राय सोरमोन UPPL निफ्राय सोरमोन आं मिथिया खिन्थु गरेस्वराव बाहाय देरहानाय लादों NDA एलायन्सआ गरेस्वराव देरहागोन बेनिफ्राय आं मोनबाय बावहाय मासबाद बियाबाव देरहागोन जाहैबाय मा NDA एलायन्सआ मासबाराव देरहागोन ओमफ्राय बेरगावआव जाहैबाय मा बेरगावआवबो सोर देरहागोन NDA एलायन्सआ देरहागोन NDA एलायन्सआ बेरगावआवबो देरहागोन बेनिफ्राय टंला समस्तियावबो एबा टंला बियाबावबो NDA एलायन्सआ देरहागोन खोनाखाबाय दा आरो बिनि उनाव आं दस्राखौ होनगोन र' जों नुजा दा NDA खौ आं मोनब्रै होनग्रोबाय NDA जाहैबाय मा गरेस्वर बियाबाव NDA मासबाराव NDA बेरगावआव NDA टंलायाव NDA दाना आं नैबे माखासेखौ खिथागोनसैलाय बिनि उनाव दङ जोंहा उदालगुरियाव UPPL थांबाय UPPL तामुलपुरावबो UPPL बाक्सायावबो UPPL जाहैबाय बाक्सायावबो UPPL थांगोन होनना बुंबाय बिजिनियावबो UPPL बाव होबाय नै बिथांमोना ओमफ्राय बावखुंग्रियाव माने एसे बिराद गोनो जाबाय दा बावहायबो UPPL खौ थांगोन बिदि मोनसे सन्देह लादों फर्ट बरजरायाथ' माने रोखा जाहैबाय फर्ट बरजरायाव जाहैबाय मा UPPL आ जेरैबाबो थांगोन जाहैबाय आरोखि क'क्राझार कनस्टिटुवेन्सियावहाय जोंना लरेन्स इस्लारि सार आरो सेवलि महिलारि मेदाममोन दा बेवहाय 200-300 डिफारेन्सआवहाय क'क्राझारावहाय UPPL देरहागोन होननानै आंनिसिम मेसेजखौ हरदों आरोखि क'क्राझाराव अब्ला UPPL देरहाबाय दाना ओरै जों फैदो चिरां सिडलियावहाय जों मोन्दों बाहायबो UPPL खौ मोन्दों UPPLनो मानासाव जोंस्रां ब्रह्म नामा फैलासि बरगयारि सार खोमा बेहायबो UPPL खौ लादों दै बे रिजाल्ट आंनि नङा आंखाबाय UPPL आ थांगोन गसाइगावआवबो UPPL जाहैबाय आरो गसाइगावआवबो UPPL दा दतमा कनस्टिटुवेन्सि दतमा माने आंनि समस्ति दतमाया आंनि समस्ति बे दतमायावहाय राजु कुमार नार्जारि सार दङ आरो रबिराम नार्जारि सार दङ बिथांमोनहाबो ओरैबायदि क्रिटिकेल सानैबो बिराद क्रिटिकेल सानैबो मोजां माने जयगथा दैदेनगिरि सानैबो मोजां लिडार हारिनि कन्ट्रिबिउसन गोनां दैदेनगिरिफोर खिन्थु बाहाय होनदों 50टा नङाबा 60टा भट डिफारेन्सआव बेवहाय देरहागोन राजु कुमार नार्जारि सारा माने UPPL आ बेखौ बिथांमोनहा फोरमायदों आरोखि अब्लासो मोनबेसे जाखो मोन 15टा समस्तियाव अब्ला जों मोनबाय NDA एलायन्सआ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबाय बाहाय मा मोनखो गरेस्वर बियाब मासबाद बियाब बेरगाव बियाब टंला बियाब अनलि मोनब्रै माने मोन 15टानि गेजेरावहाय बिथांमोनहा मोनब्रै देरहागोननो होमबा मोनब्रै देरहायोबा बेसेबां जाखो मोन 11टा बिजाबाव होमबा UPPL आ देरहाबाय होमबा सरकारखौ सोर दागोन दाना स्टेटआव सोर थाफानो मोनगोन दाना नै होमबा UPPL आ थाहैनो मोनसिगोन दा बे रिजाल्टआ आंनि नङा आं स्पर्ट्सआव बुंखादों दा बे रिजाल्टआ आंनिसिम फैबाय दा गतिके नोंथांमोनाबो सोरबा जुदि रिजाल्ट हरनो गोसोबा आं माबा दंखायो मबाइल नाम्बारखौ होनसै आं 8876989501 फिन बुंबावदों आंनि मबाइल नाम्बारा 8876989501
नोंथांमोना बाहाय आंनि रिजाल्टखौ हर दे आं दहाय सिगाङाव बोखाबाय जे ससियेल मिडियायाव गोसारनाय रिजाल्टखौ एग्जिट पलखौ दा बिदि बायदिब्ला जोबोर मोजां आं दहाय नोंनावबा आं जोबनायाव बुंगोन होननानै खारनखौ होननानै बेनो जे मा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला माइनरिटि भटआ माने इउपिपिएलआव बिराद गोलैबाय आखायाव माखासे गोग्लैबाय आरो बिपिएफआव माखासे गोलैबाय आदिबासि भटआबो बांसिनै इउपिपिएलआव गोग्लैबाय आखायाव माखासे गोग्लैबाय ओमफ्राय मा जाहैबाय माबायावबो नांगोलावबो माखासे गोग्लैबाय खिन्थु बे मोन 15था बियाबनिफ्राय दहाय आं नुदों कंग्रेसनिखौ सासे लादोंमोन बे नङा बे जानाय नङा जाहैबाय मानोना कंग्रेसआ थाङा बिटिसिनिफ्राय दिनैसिमबो रेकर्ड गैया जाहैबाय मा कंग्रेसआ देरहानाय स' गतिके कंग्रेसआ मोनगोन भटखौ मोना नङा मोनगोन हयथ' 5-6 हाजारसो मोननो हागौ हो 5-6 हाजारसो भट मोनगोन मानोना माइनरिटिफ्राबो माखासे कंग्रेसजों दङ नालाय बिथांमोना कंग्रेसनो भटखौ होआ नङा होगोन दा आदिबासिनि भटआ बिथांमोना दा फ्राय बांसिनानो इउपिपिएलआव होदों बेखौ जों मोनथिबाय राजबंशी बाहायफोरनि भटआबो इउपिपिएलआव बांसिन गोग्लैदों दिनै बे क्लियार जाफैबाय ओमफ्राय लोगोसेनो माइनरिटिनि भटआ फ्राय बांसिनै इउपिपिएलआव गोग्लैदों आरो बेनो जाहैबाय मा मिसा प्रतिश्रुति होदों होननानै थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहानायखौ लानानै बिथांमोना दुखु प्रकाश खालामदों आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो माइनरिटिफोरनि बुंनाय बेनिखायनो बिथांमोना बिसोरनि सायाव माने गाद्दारि खालामदों होननानै माइनरिटि सुबुंफ्रा बुंदों ओमफ्राय दा बे हिसाबै बिथांमोना गोबां प्रेसमेन्टबो होआ नङा होदों नोंथांमोना नुखादों जे बिथांमोना कंग्रेसनो आरो इउपिपिएलनो होगोन होननानै दा रिजाल्टआ बेखिनियाव फैबाय रायजोफोर नोंथांमोना नेदो नंगौना नङा खिन्थु आंनि रिजाल्टखौ आङो साननैसो उनाव होगोन आं दा सार्जारि खालामगासिनो दङ जे गोबां मानसिफोरनि कमेन्टखौ नायगोन आं बे भिडिअआव कमेन्टखौबो लानानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय रिजाल्टखौ होगोन आरोखि दा अब्ला आंनि कनस्टिटुवेन्सियावहाय माने आंनि बियाबावहाय रबिराम नार्जारि सार दङ आरो राजु कुमार नार्जारि सार दङ सानैबो अजन गोनां दैदेनगिरि गोजा दा बिसोर सानैनि गेजेराव माने राजु नार्जारि सारखौहाय 50 बा 60 बेबायदि डिफारेन्स पावाराव देरहागोन होननानै बिथांमोना दिनै खोथा होदों आरोखि दा ओंखायनो नायनोसै नङा रिजाल्टखौहाय दा आं बेखिनि आपडेटखौ नोंथांमोन होनाय जाबाय दा बेबायदिबा दानि जुदि आंनि बे फोसावनाय जुदि रिजाल्ट बायदिब्ला इउपिपिएलआ मोन 17था बिजाबाव देरहाबाय आरो मोनब्रै बिजाबावहाय एनडिएआ देरहाबाय आरोखि स' बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै आं होनाय जाबाय थेंक इउ